Hello lwgwpwr, good evening to you all lwgwpwr. Dayo अखा हाहां जागासिनो अखा खोरोमगासिनो थ' नोंथांमोननिसिम गुड इभिनिं बेलासिनि गोजोननाय आरोना बयनिसिमबो लwgwpwr. थ' लwgwpwr हेलो लwgwpwr नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लwgwpwr. बे भिडिअआनो जादों लwgwpwr नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबो बुजिखाबाय जानांगौ जे लwgwpwr दिनै आं मानि थाखाय भिडिअखौ बानायनो सानदों जे नोंथांमोना एसेबो बुजिखाबाय लwgwpwr थांनायल' नायनानै आरोना. थ' लwgwpwr आं दिनै बुंनो साननाया बेनो जे जोंनि बर' ओनसोलाव मानो बेफोरबायदि जाबाय थायो आं बार भिडिअ खालामबाय थानांगौ जासै बेफोरबायदिनि दारै मानो थ' लwgwpwr आं भिडिअ खालामनो बाबाबो आं गवा लwgwpwr आं बानायनांबाय थायो बे उफाय गैया गावजों बर' हेफाजाब खालामाबा मा खालामनो नंगौना नङा लwgwpwr. थ' बेनोसै आरोना जों भिडिअखौ माने गावजों गाव हेफाजाब खालामनो बानायाबा सोरखौ हेफाजाब खालामनो बानाय नंगौना नङा लwgwpwr. थ' बेखायनो आं जोंनि बर'नि थाखाय आं भिडिअखौ बानायलायबाय आरोना लwgwpwr. थ' लwgwpwr नोंथांमोना बे जाय हिन्जाव नुदोंना जाय हिन्जाव नुदों जाय सिख्ला नुदों बेयो सिख्ला नङा माने हाबा जाखानाय आरोना आरो गथ' गथाय गोनांखा लwgwpwr. थ' बे हिन्जावखौ सोरबा नुबाय बायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना बियो माने गावनि फिसाय गारनानै माने खारनानै दं आरोना लwgwpwr. अबे खनायाव खारनानै दं थ' मिथिया आरोना लwgwpwr. आरो बिनि फिसाया बुंदों जे जायानाखि ना बिथांखौ हमनो हायो बे हमनो हाग्रा मानसिनो माने बिथाङा 10,000 बान्था होनाय जागोन 10,000 बान्था होगोन. थ' लwgwpwr नोंथांमोना बान्थाखौ आजावनो गोसोबा थ' आरो बान्थानिल' नङा लwgwpwr जों बर'जों बर' लwgwpwr अननानै हेफाजाब खालामलायनांगौ लwgwpwr नंगौना नङा. थ' नुबाय बायोबा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय. थ' लwgwpwr आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बेखौ जे जोंनि बर'आव मानो बेफोरबायदि गावजों गाव लाना खारनाय मानाय आरो बेलेग बांगाल हारसाफोरजोंबो मानो बेफोरबायदि बिहारि थिहारि हौवा लानानै मानो बेफोरबायदि खारो नंगौना नङा गावनि इसिबां सनानि संसारखौ मानो गारना खारो बेफोरबायदि. आरो बे मानसिफ्रा फस्थायनांगोन लwgwpwr नंगौना नङा फस्थायनांगोन सानसे समाव बिसोरो फस्थायनांगोन आरो गोसोखांनांगोन मानो होननानै बुङोबा बिनि हाजार सनानि संसारानो जाथों बे थाखा फैसायाव उन्दुथों थेवबो बियो गावनि फिसायखौ सानसेबाबो गोसोखांनांगोन लwgwpwr. मानो होननानै बुङोबा आंबो आंनि हिन्जावखौ मालाबाबो आं बावनो हाया लwgwpwr. आं जेन'बा बायसान्सआव आं बेफोरबायदि गारना खारोबाबो आंनि फिसा फिसौ आंनि हिन्जावखौ आं गोसोखांगोन 100% लwgwpwr. आं खनसेबाबो गोसोखांगोन लwgwpwr. आं खनसेबाबो गोसोखांनाया खनसेबाबो आंनि मेगनाव मोदै र' गगोन लwgwpwr थैनि मोदै लwgwpwr. थ' लwgwpwr आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव खनसे नङा खननै नङा बार जागासिनो बेफोरबायदि घटनाया आरोना. थ' जोबोद दुखु मोनो लwgwpwr आंहा बिखा गावो लwgwpwr. बे भिडिअखौ आं दुखुजों माबाजोंसो बानायनाय जायो लwgwpwr. आं दुखु खस्थ'जोंसो आं बानायनाय जायो बे भिडिअखौ माने बे मानसिफोरनि थाखाय जायफ्रानाखि जाजादों बे मानसिफोरनि थाखाय आं दुखु लानानैसो आं भिडिअखौ बानायो लwgwpwr. नङाबा बिसोर भिडिअबो बानायनो थिनो आंखौ जे मुंबो बानायनो थिनो आरोना नोंथाङा बिदि भिडिअ बानायबो बुङाखै आरोना आंखौ. थ' लwgwpwr आं गोसो जानानै आं बिखा गावनानैसो आं बे भिडिअखौ बानायदों लwgwpwr. नोंथांमोना आंखौ नंखाय दासान आरो नोंथांमोना आंखौ गोरोन्थि दासान. थ' लwgwpwr जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि जे गावनि न'खर संसारखौ गारना खारनाय सनानि संसारखौ बेफोरबायदि मानो गारना खारो लwgwpwr. थ' आं जोबोद दुखु मोनो आरोना लwgwpwr. नोंथांमोना मा सानो आं जेबो मिथिया लwgwpwr. नोंथांमोना दुखु मोनो ना मोना आं जेबो मिथिया लwgwpwr. नोंथांमोना मिनियो ना नायनो मोजां मोनो मालायनि बेफोरबायदि जानायखौ थ' आं बेखौ बुंनो हाया लwgwpwr. खिन्थु आं हले ओरैबायदि दुखु जायो लwgwpwr बिखा गावो लwgwpwr. आं नोंथांमोना मा सानो आं बेखौ बुंनो हाया आरोना. थ' लwgwpwr बेफोरबायदि जे दाजाथों लwgwpwr. नोंथांमोना 10,000 बान्थाबो मोनबावगोन लोगोसे लwgwpwr जायफ्रानाखि हमनानै हरनो हायो. थ' लwgwpwr आं नोंथांमोनखौ खावलायो जे गोसो गोरबोजों आं नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना नुयोबा बे हिन्जावखौ हमनानै दोन आरो हौवाखौबो हमनानै दोन जे बिसोरखौ पानिशमेन्ट होनांगौ आरो बिसोरो जे नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि खालामा लwgwpwr. थ' लwgwpwr आं ओंखायनो जे बे भिडिअखौ बानायनाय जादों जे बिथांनि न'खरा जे सनानि न'खरा जे सनायैनो थाबाय थायो. थ' आरो गावनि हिन्जावखौ नेनानै दं बिथाङा जे गावनि हिन्जावखौ मोनफिनो आं बेखौनो दा आं आसा खालामो आरोना लwgwpwr. नोंथांमोननि सायावसो आरोना बियो. थ' लwgwpwr आंबो जे मिथियोबा बायसान्स आंबो जेन'बा आंबो हमनानै मोनोबा आंबो खोन्थाहरगोन. थ' लwgwpwr बेनो आरोना गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ. जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गावजों गाव एना एनि गावजों गाव दावराव दावसि बारा जालांबाय लwgwpwr नंगौना नङा. थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायहरदों जे नोंथांमोना बे हिन्जावफोरखौ नुयोबा हौवाफोरखौ नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना. थ' थेंक इउ स' माच लwgwpwr. मा होनबावनो ना लwgwpwr. जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि खनसे नंला खननै नंला हाजार बार जाबाय लwgwpwr. दिनै गाबोन बेफोरबायदिनो एखे निउसखौ नायो लwgwpwr. गाबोनबो निउस नायदो गाबोनबो बे निउसखौ नुयो सोरनिबा हिन्जाव लानानै खारनाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरनिबा हौवा खारनाय सोरनिबा फिसा साथाम गोनां खारनाय सोरनिबा फिसा सानै खारनाय.
फिसा सानै गोनां खारनाय नैबेफोरबायदि आरोना थ' लोगोफोर जोबोद दुखु नाङो आरोना बेफोरबायदि जाबाय थानायखौ खोनानानै थ' लोगोफोर आंबो बेबायदि होनबाथाय भिडिअखौ दाना बानायग्रासो जाबाय माने बारायावसो बारा आं बेफोरबायदि नुयोबा आं भिडिअसो बानायग्रा जाबाय लोगोफोर मानो होननानै बुङोबा सोरबा बायदिखौ माने भिडिअजोंबो मोननो हायो नंगौना नङा आरो सोरबा बायदिखौ जे दे हमग्राफ्रा हमबाय दे आरो सोरबा बायदिखौ भिडिअजोंनो मोननो हायो लोगोफोर जेन'बा बे हिन्जावा जोंनि खाथियावनो दङ नै बेफोरबायदि आरो बे हिन्जावखौ हमनांगौ नै बेफोरबायदि आरोना थ' लोगोफोर भिडिअनि गेजेरजोंबो गोबां हेफाजाब होनो हायो जोङो थ' लोगोफोर आं बेखायनो माने भिडिअखौ बानायनाय जायो आरोना नोंथांमोननि थाखाय थ' लोगोफोर नोंथांमोना नुबाय बायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरो ना कमेन्टनि गेजेरजों बा फन नाम्बारनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय आं फन नाम्बारखौबो थाम्बनेलाव होनो हागोन थ' बेनो आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम थाखाय आरो जोंनि बर'खौ जोंनि बर'जों बर' गावजों गाव हेफाजाब खालामनाय लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आ थांनानै थानांगौ लोगोफोर नंगौना नङा बे संसाराव थांनानै थानांगौ जोंनि बर'आ आसामावल' चिरां क'क्राझार आरो उदालगुरि बाक्सा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' जोंना नाम दङ जे दस्रा स्टेटफोरावथ' जोंना बर'आ नामानो गैया जेन'बा जोंनि बर' हारिनि नामा गोमोरलाङोबा जोंखौ सोर होननानै बर' होननानै सिनायगोन नंगौना नङा लोगोफोर जे बर' होननाय नामखौनो खोमोरगोन नंगौना नङा थ' बेखायनो लोगोफोर जोंनि बर' नामखौ जोंबो दोननो नाजानांगौ आरोना लोगोफोर थैजासिमाव नङाबा जोंहा जानाय लोंनाय उन्दुनाय जे बेफोरजों मा जानो लोगोफोर नंगौना नङा थ' लोगोफोर आं बेखायनो जे नोंथांमोनखौ खावलायो जे जोंनि बर' हारिनि नामखौ दोननांगौ आरोना जों दोनलाङो थैजासिम जे आरो संसारा जोबजासिम जोंनि बर' हारिया थाबाय थानांगौ आरोना थ' बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो बिदिनो आंखौबो सापर्ट खालामबाय था लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर गावजों गाव आरो आंनिफ्राय मोजां मोजां भिडिअ नुबाय थागोन लोगोफोर बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामोबासो आंबो दावगालांनो हागोन लोगोफोर नोंथांमोननो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन नोंथांमोननि हेफाजाबजों नोंथांमोननि सापर्टजों थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनोसै आरोना बाय बाय सि इउ अन द नेक्स्ट भिडिअ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थादों लोगोफोर नुयोबानो थ' बाय बाय लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय